Wow, ये क्या रे भाई? Bisa sani bazar खालामग्रा नै जागोन दिनै बाव खै बथल लाख' थ' आवगायनोसै चलो दोग्रि जायनोसै लोगोफोर दा आं बिराद दुखु जाबाय दा आङो मिनिनो हानाय नंला माने सुकियाव हाबनो होलानो दहायनो पुलिसफोरा निकासियाव खोन्थाखादोंमोन मोजाङै नोंसोरो दा थांनाङा मालाबा लकडाउन खुला जाबा फैदो दा हाबनायखौ बन्द' खालामथ'दो होन्दोंमोन दा नोंमारगो जोङो थेवबाबो जों फोथायाखैमोन ना जोङो ससे फैदोंमोन थेवब्लाबो ओमफ्राय मोनथारनिसैमोन एकदम मोनथारनायावनो माने जोंनि ओइजानिनो सिमला साइड खिजानिनो लोगोफोरा सिगां थांग्रोदों नालाय ओमफ्राय दा इसोरबो गिदिंनाय नुबाय ओमफ्राय इसोरबो होनबाय लामा ससेयाव हाबनो होलालै फैफिनदो होनबाय बेयाव जोबोद अखान्थि नांबाय दा मा खालामनो दा नोंथांमोननो दिन्थिलांनो हानाय नंला दा दिन्थिलांनो हानाय नंलाबाबो आङो मोनसे दिन्थिनोसै जोंनिनो खाथियावनो दैजिमायाव एसे दिन्थिलांनोसै नोंथांमोननो दैजिमाखौ नोंथांमोना नायदो नेक्स्ट फैथारगोन लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनगोन नेक्स्ट डाइरेक्ट फैथारगोन आरो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय हाजो गेजेर दा जों हाजो गेजेर दं नै हिमालय हाजो सेरफाङाव लामा आन्दायदोंमोन आसोलफोरा नै दैजिमा नायग्राफोरा लामा आन्दायदोंमोन आसोलफोरा नै लामा आन्दायदोंमोन आसोलफोरा गिदिंफिनबायना दे थ' बिनि आसोलफोरा पाबजि मिनिफोरा आसोलफोरा थ' गाखोआ दैजिमा मोनबाय जों दा मोनबायानो माबायदि जायगा नायनोसै खोन्थिनोसै र' दा गोसोआथ' बिराद अखानि जाबाय ना जों सुकियाव थाङोमोन इनि दा खोन्थिलांनोसै माबायदि मानसिफोरा बारा गैबाङा इहाय बिराद खम सुकियाव माने ओरैबायदि मानसि जागौमोन ना बुंनांलामोन एकदम फैफिनबाय मानसिफोरा दा सोरबा दं इयावबो नै बेनो न' दं न' फिसा नै जों माने एसे गोजौआव फैदोंमोन ओइ गोजौआव थांनो मोनबावनायमोनबा बांसिन मोजां नुगौमोन लोगोफोर दा थाङोबा जों बेवहाय नै मानसिफोर फैदो बयद' आं नोंथांमोननो दैजिमायाव फैनानै दैजिमा दैमायाव ओंखारना थानाय फिसा मैसोफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो सानदों नै नाय नोंथांमोना मैसो हाग्रानि नङालै लोगोफोर हाग्रानि नङा फिसिनायानो हाग्रानि बायदि मोन्दोंमोन आं माने मार बुरजाना हाग्रानि नङा खोमा आरो जानोबो हानाय आं एखौ मिथिया ओमफ्राय खान्थि गानलायनाय दङ इयाव कल्टं गानलायनाय दङ न'निबो जानो हानाय इ गाननाय हिसाबै न'नि जानो हानाय नै मार बुरजा दङ माने नै माखा गोजौ नुहुरलायदों माने जों फैफिननाय जायगाखौ एकदमबारे गोजौ नुहुरदो आदसा गारिखौ एसे सुनिसै दा जोंथ' बेजों फैदोंमोन नालाय दा एसे बेखौबो थुखैनोसै जों नै जोंनि लोंग्राया बे मोनसे आरो जोंना बेनो लोंग्राया नै दहाय बायनाया निकासियाव नै दा जोङो जायगाखौ मोनबाय जायगाखौ सिलेक्ट खालामबाय जोङो दैजिमायाव नै बेनो बेयाव दं गासिबो आसोलफोरा दुगैहांदों आंबो दुगैनि र' एसे इन्टारेस्ट खालामसै बे दैया मार थान्दा खिन्थु दुगैनायनि र' सिगां एसे मोजां दैयाव सोर दुगैयालासिनो थांनो दैसु दुगैनोसै
मिसनारि ya मा थान्दा बिराद इन्टारेस्ट दो खिन्थु सुकिनि जायगाखौ खोन्थिनानैबा बिराद इन्टारेस्ट जागौमोन आरो नोंथांमोननो दा इयावनो इन्टारेस्ट खालामलांसै मा खालामनो दुगैनानै गोजोनदों होनबा दुगैना गोजोनदो गोजोननाया खिन्थु एसे माने दुखु दं आरो मा खालामनो आं सकिखौ नोंथांमोननो खोन्थिहैनो हायाखै आं दुबाय थार जादों बासुबाव गोजौ हाजोनिफ्राय गोग्लैबोनाय नैबे दैया ब्रह्मपुत्र दैमायाव लोगो नांनानै हाग्रायाव ज' गोग्लैहैगोन जायगाया थोरिबारि गोजा थोरिबारि बरिया थोरिबारि दं नै बारा मोजांबो नङा बारा बयाबो नंद्राया बेनो दैजिमाया बेनो लोगोफोर दुगैबाय नै हेट्राबडि ओइ मानसिफोरथ' फैबाय दं बहुद फैनायालाय बेनो दैजिमा जायखौ होनो दैजिमा सोरबाफोर फैफेराखैबा फैनो हागोन गोजोननाय लानो हागोन दैज्लाङावथ' डेन्जार हिट नुगोन खोमा दैबानाखौबो खैथिनो फैनांगोन दैज्लाङाव बिथांमोना दा दुगैथ'वाखै दा फटक आरो एलबामाबोनो बिराद गोसो होगासिनो दं बिथांमोना नागिरना मोनाखै आसला आंहाबो मा खालामगासिनो दं ओइ मा खालामगासिनो दं नोंथाङा मा लोंग्रा बुस्थुफोरखौ मा दै सिंफोराव फबना दोनबाय दं हा दै सिङाव जि फबना दोन अ नेचारेल फ्रिज एकदमबारे बरिया रोंगोलैनो बा बरिया आरो बाखियालाय ओइ खैफा थांसै एखिजा दा मेथाइखौ बिथाङा लाना दोनदो आरो जिरायग्राया नै बेयाव जागोन पार्टि नै आरो नैबो मन्दप आदसा जोंना जबायानो रेडि जाखाबाय रेडि दा जानोल' नांगौ मा मा लाबोदो खोन्थानै नै मेथाइया सोर माखौ जागोन जानो हागोन एसे बुजायनो लाबोदो आरो थान्दाबो दं ओमफ्राय बाखि लानो जायगा गैयिनि लाबोजोबासै जोङो गारि दंबावो आरो दा जाबावगोन नोंथाङा दैजिमा फैना मोजां मोनबायबा मोनाखैलै मानो मानि थाखाय बिराद लस ना हाजिरा दंमोन ना आरो नोंथाङाबो मोजां मोनदोंबा दा लोंनायाव गोसो होगासिनो दं आरो जिथु काकायालाय जागासिनो दं माबायदि खबरा दिनै मोजां आरो इनालाय बिथांनिया खोनानांगौ खोन्थानो आदसा एसे मोजां बानायबाय थारमोन आंबो आदसा खोन्थाना हो फिल्म GAYARY फिल्म आरो काकाया दे नोंबो चेनेलफोर दंबा खोन्थाना आदसा बरिया इबो खालामगासिनो दं ब्लग खालामगासिनो दं दा नैबे गिदिंनायखौ आरो नोंनिया आंना मोनसे दङ आदसा ब्लग बेस ब्लग साबस्क्राइब खालामदो आरो नोंबो बिहाबो दङ मा मोनबा इन्डिग्रेसन प्रेजेन्ट इन्डिग्रेसन प्रेजेन्स नामाय आरो बिथाङालाय ब्रेकआप जानायनि फैयो बिथांनिया फ्रान्स सिनेमेटिक बरिया बिदिबा जानोसै जोङो जाबायानो आरो लाबबाव
जानोसैना आसोलै नोङो गुसुं थादो दा बेखौ खनसे सेरना होना फैनाय गेजेराव सेरनाल' लाखिदो सेरनो अ टाइम मबाइलखौ दे माने सब ब्लगारानो फैजोबदो सब नै माने मबाइलखौ आङो टिप सेरना नांगौ जाबाय माने ओइ जानायखौ लाबाय दं नै बेनिफ्राय जानायखौ लाबाय दं ओइ काकामोन जों दा थांनाय नांसिगोन जों बाय होथ'नोसै ओइ जों थांसै जों थांग्रोनोसै अमा जाथ'ला एसे आरो बेलेगाव थांनो गोनां जालायबाय एसे खामानि फैलायबाय आरोबाव शुटिं नङा आरो बेलेगावनो थांनो दं दारागाव नङा इसा गामिनो एसे थांसै दे टाटा थांनोसै जोङो दे बाय जों थांसै थांसै गेम्बल बरिया लागासिनो दं बरिया सोरबा लानोबा 7K खनसे नायसिगौ बरिया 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 खिन्थु मिनि मेक्स सोरबा लानोबा लानो हागोन दे काका बिदिबा थांबाय दै आसोला साफायगासिनो दंलै बा दे बेनोमोन लोगोफोर दिनै सकिनि भिडिअ'आ सकि नङा दैजिमानि भिडिअ'आ बेनोमोन दिनै इन्टारेस्ट जायाबाबो नोंथांमोनखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर होनाय जाबाय दा आङो भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनो होननानै सानबाय दा नोंथांमोना लास्टाव आंनि भिडिअ'खौ नायनानै जुदि नोंथांमोना एसे गोजोननाय मोन्दोंब्लाथाय नोंथांमोना भिडिअ'खौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसेनो लाइक खालामना होदो आरो लोगोसेनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो जायगाखौ माबायदि नुदो सोरबाफोर मोजांबो नुदो जानो हानाय सोरबाफोर गाज्रिबो नुदो जानो हानाय जायखिया नोंथांमोननि गोसोसै बेखौ नोंथांमोना कमेन्टआव मा बुंनो हागोन नोंथांमोना जायगानि थाखाय जायगाखौ मोजां नुदों ना बया नुदों सोरबा मोजां नुदोंबा मोजां नुदों आरो बया नुदोंबा बया नुदों बिदिब्ला दिनै दैजिमानि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय नेक्स्ट सकिनि भिडिअ'खौ लाबोनो थाखाय नैबे साननै सानथामसोनि गेजेरावनो सानगासिनो दं दा मा बुङो दा बन्द होदो नालाय दा एसे गोबावबो जानो हानाय आं गोबावजोबाबो लाबोगोन सकिनि भिडिअ'खौ दा दैजिमानि भ्लग भिडिअ' लानायखौ दिनै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय लोगोफोर खुलुमबाय